nama Nilisar Basumatari kami abi nukra bini angnya kebunyo NDFB gibi mukhlongni somondo ma जायो gibi mukhlong mangburgarani ang bida bitna थांनाय 1988 मायथाइनि 14 सेप्तेम्बरावहाय गावनि NDFBनि खामानिखौ लानानै रौतायाव थांदों बे रौतायाव थांनानै बै समावहाय गावजों गावनि गेजेराव मोनसे नांलाय खमलाय बा दाङाबाजि बेबायदि जानानै दंमोन जिहेतु बे समाव एबसु आन्दलनबो दंमोन NDFB NDFBनिबो मोनसे आन्दलन दंमोन PTCनिबो बे समावहाय मोनसे संगठन दंमोन गासै बे मोनथामनि गेजेराव माने आइडिय'लजिखौ लानानै गोरोबलायियाव माने गावजों गाव मोनसे सन्देह जानाय जायोमोन जेरावखि थाङा बियो BSFनि जेरावखि थाङा बियो एबसुनि बा जेरावखि थाङा बियो PTCनि बिदि होनलायनानै गावजों गाव बेरेखा बेरेखि जादोंमोन थिग बे समावनो BSFनि खामानि लानानै गावनि लोगोफोरजों थांदोंमोन बिथाङा बे समावनो बर'निनो मोनसे ग्रुपनि बै समाव आन्दलन खालामबाय थानाय बिथांमोननि गेजेराव मोनसे सन्देह जालायबाय जायनि थाखाय मिसआन्डारस्टेन्डिं जानायनि थाखाय दिनैहाय फार्स्ट मुंख्लं जानो गोनां जाबाय बांबुरगोरा बसुमतारी दाहाय मुंख्लं न'खर हिसाबै बोरै दङ सरकारनिफ्राय माबाफोर अनसुंथाइ मोनदों बेबायदि मोननाय जायाखै जों न'खरनि गोजा ज' जानानै जोङो बे मुंख्लं खाम्फाखौ गायसननाय जादों जों न'खराव गासै 6 घरसो दङ जों बेबायदि हिसाबै कालेक्सन खालामलायनानै जिहेतु जोंनि मोनसे बिसम्मा गिदिर NDFBनि मोनसे संगठननि मुंख्लं हिसाबै बेखौ मावनांगौ खामानिया जों न'खरनिनोखा जोङो बबेबा मोनसे संगठनखौ जों बाव दुसिया जोंनि फंबाया हारिनि थाखाय नांनानै जिउ बावदों मुंख्लं जादों बेखौ मुंख्लं खाम्फा खालामनांगौनि कर्तब्यआ जोंनि न'खरनिखा होननानै आं सानो सरकारनिफ्राय माबाफोर साख्रि बाख्रिनि बाथ्रा फैदों नामा जेबो फैयाखै दासिमहालागै बे बुस्थुखौ जों सिन्था खालामथ'वाखै बेखौ उनावहाय सिन्था खालामनानै नायनोसै सरकारनिफ्राय मा दं मा गैया जों जेबो मिथिया दासिमहालागै सरकारा बेसेबां आवगायनो हादों बेखौबो जों नुथ'वाखै दासिमहालागै बेनिखायनो साख्रि बाख्रिनि खोथाखौ जों जेबो सिन्था खालामाखै आरो दा न'खरफ्रा बोरै सोलिदों नोंथांमोना न'खराथ' बहुद समस्यानि गेजेराव दङ माने जोङो बाहेरायाव आफादाव मावनाय समावहाय जों बाहेरायाव थानानैनो न'खरखौ गारनानै हारिनि थाखाय मावनायाव जोंनि न'खरनि जिथु मावनांगौ खामानिखौ मावनो मोनैयाव न'खरा आर्थिक भाबे खोब जरला जादों थेवबो जोंनि गोसोआ हारिनि थाखाय दुर्बल जायाखै लोरबांथि जायाखै जेब्लायखि हारिनि मोनसे बिपद सफैयो अब्ला जोङो न'खर हिसाबै सहाय खालामनानै जों दं नोंथांमोन बायदि गोबां मुंख्लं न'खरफोर दङ बिथांमोनाबो जोबोद माने खस्थ' आं सानो एखे जागोन बिथांमोनाबो खारन जि समावहाय NDFB जानानै ओंखारदोंमोन BSF जानानै ओंखारदोंमोन बिसोर गासिबो न'खरानो पुलिस आर्मिजों अयथासार खालामजादोंमोन न'आव थानो हायाखैमोन जायनि थाखाय गावनि गथ' गथायफोरखौ फोरोंनायाव समस्या जादोंमोन आरो बेबायदि हिसाबैनो गावनि न'खरखौ खामानि मावनो हायैयाव बेबायदि लोरबांथिया जानो हागौ आं सानो आरो दिनै NDFBनि थाखाय मोनसे दुखुनि सान आरो बे NDFBल' नङा जों दिनै दुलाराय बर' जातिनि थाखायनो मोनसे दुखु सान होननानै बेखौ गनायबोदों मानोना जों थांनाय समफ्राव 1998 मायथाइनिफ्राय 88 मायथाइनि दिनैनि साननिफ्राय बे बोसोरखौ मुंख्लं सान हिसाबै गनायबोदों मानोना बे सानावनो 1988 मायथाइनि दिनैनि सानावनो NDFBनि मुङै गिबि सुबुं बांबुरग्रा
बिथाङा जिउ बाउदोंमोन आरो बिथांखौ बिथा खालामनानै दिनै एनडिएफबिनि मुङाव प्राय 2000सो सुबुङा जिउ बाउलांबाय दा गासैबो बे सुबुंफोरखौ जों आलादा आलादायै बिथांमोननि मुंख्लं सानखौ पालन खालामालासिनो एनडिएफबिनि जाया जि गिबि मुंख्लं जादों बे एखे मुंख्लंखौनो दिनै जों मुंख्लं सान हिसाबै गनायबोदों आरो दिनै बे बांबुरगा बिथांनिनो जिथु मुंख्लं सान बे सानखालिनो दिनै न'खरा बेहाय बांबुरगारानि बिदा बियादैफोर बेनिफ्राय गासै न'खरफोर ज' जानानै बिथांनि मुसुखा दिनै गायसनदों बेखौ बेखेवजेनदों आसलथे बे खामानिखौ जों एनडिएफबि संगठननि वार्कारफ्रा ज' जानानै मावफुंनांगौमोन जों नाजाबाय थादों बेबायदि मोनसे मुंख्लं खाम्फा गायसननो थाखाय जेरावहाय गासै रायजो राजाफ्रानो जों बे सानखौ गनायनो हायो बेबायदि मोनसे मोजां जायगा गुवार जायगायाव बेबायदि मोनसे मुंख्लं खाम्फा गायसननायनि बाथ्राखौ जों सानदों खिन्थु जाफुंहोनो हायाखै जों उपजुक्त जायगा नागिरदों खिन्थु दिनै न'खरा गावसोरनि अरिजिन बिथायाव बांबुरगा बिथाङा नै जि जोनोम जायगा बे जोनोम जायगायावनो परियाला गोबां दुखु खस्थ' खालामनानै बे मुंख्लं खाम्फाखौ गायसनबाय दिनै बिथांनि मुसुखा गायसनबाय दिनै बे मुसुखाखौ दिनै बेखेवजेनदों आरो बे बेखेवजेननायजों गोजोननाय मोनदों जे आफादनि बे एनडिएफबिनि जेसेबां वार्कार दैदेनगिरिफोर बिथांमोन ज' जाफादों आरो बिथांनि प्रति सन्मान दिन्थिदों बिथांनि न'खरनि परियाल गासैबो दं आरो खाथि खालानि गामिनि रायजो राजा गासैबो बेयाव नुजाफैदों आरो नुजाफैनानै बिथांनि प्रति सन्मान दिन्थिदों जों बेखौनो खावलायदों दिनै बर'फ्रा जिखिनि मोन्थायखौ मोननो थाखाय सोमावसारबोदोंमोन थांनाय 34 इयार्स एनडिएफबिनि नामाव बे नांनायनि जों 10% मोनाखैबाबो अन्त 90% जोंनि डिमान्ड जोंनि नांगौ जोंनि आंखाल जोंनि समयसाखौ जों बोस्रांनो हानाय जादों थांनाय 2020 मायथाइनि 27 जानुवारिखालि जे सुक्ति खालामदों बे सुक्तिनि गेजेरजों बेनिखायनो जोंहा किसु बाखि दङ आरो बेखौ हयथ' जों नेक्स्ट जेनेरेसननि सुबुंफ्रा गणतान्त्रिक प्रक्रियाजों नांलांगोन खारन जों एनडिएफबि हिसाबै जि सोमावसारदों बे हाथियार दैनानै सोमावसारदोंमोन खिन्थु सुक्ति खालामखांनायनि उनाव जोंनि जिखिनि बाखिनि मोन्थायफोर दं बे मोन्थायखौ मोनफुंनो थाखाय जों हाथियार दैनानै नांफैनांगौनि खुनु प्रयजन गैला जों गणतान्त्रिक प्रक्रियाजों जों सरकारजों जोंनि मोन्थायफोरखौ मोननायनि मोनसे लामा गेवबाय आरो जों बेखौ मावफुंलांगोन दा बे बिथिङाव बेखौ जोंनि जातिखौ थुलुंगा होबानाय हिसाबै बांबुरगा बिथांनि जि मुसुखा दिनै बेखेवबाय आरो बे मुसुखानि गेजेरजोंनो जोंनि बर' जातिनि सोमावसारग्रा बर' जातिनि दैदेनगिरिफोर बर' जातिनि समाज सिबियारिफ्रा अन्तत थुलुंगा मोननानै फैगौ समफ्राव जातिखौ जौगाखांहोनो थाखाय जातिखौ फोसाबनो थाखाय जातिनि आंखालफोरखौ सुफुंनो थाखाय खामानि मावलांनो मोनसे थुलुंगा मोनगोन आं बेखौनो फोसावदों बेखौनो खावलायदों जे जेसेबां जोंनि बर'नि संगठन दं आथिखालाव बिथांमोना जाहाथे बे सानखौ गोसोखांनानै फैगौ समनि जातिखौ दैदेननो थाखाय थुलुंगा मोनो लोगोसे जों बेखौबो खावलायनो सानदों जे जों दिनै बे मुंख्लं सानखौ बर'फोरनि गुबुन गुबुन संगठन गुबुन गुबुन हिसाबै पालन खालामो दुलाराय बर' फरायसा मोनसे मुंख्लं सान दिनै एनडिएफबि मोनसे मुंख्लं सान थुनलाइ आफादा मोनसे मुंख्लं सान बेबायदि एनडिएफबिनि मुंख्लं सान आबसुनि मुंख्लं सान बिदि हिसाबै गनायलायासैनो गासैबो बर' जातिनि थाखाय सानसेखौनो जयै जे मुंख्लं सान हिसाबै गनायलायनो हायोबा बे जोंनि थाखाय साबसिन जागोन दिनै बर' जातिनिखौ नांनानै दासिमहालागै 5000सो जा मुंख्लं जालांबाय दुलाराय बर' फरायसा आफादनि बर' थुनलाइ आफादनि पिटिसिनि बिएलटिनि एनडिएफबिनि गासै सोमावसारनायफ्राव जोंहा गासै 5000सो सुबुं मुंख्लं जालांबाय आरो दिनै जों बे 5000 सुबुंनि मुंख्लंनि जिथु बेसेन जों बेखौ जों साफ्रोमबो बर' रायजो राजाफ्रा बर'नि दैदेनगिरिफ्रा बुजियाबा बेयो बर'नि थाखाय मोजां जानाय नङा जों गासैनि मुंख्लंखौ जों सनमान होनांगोन बुजिनांगोन आं आसा खालामदों जे फैगौ जेनेरेसना बे बर'नि 5000 सुबुंनि जे मुंख्लं जालांनाय बिथांमोननि प्रति सनमान होनानै जातिखौ सिबिलांगोन आरो जातिखौ सिबिलांनो थाखाय अरायबो थुलुंगा मोनलांगोन दिनै बे मुंख्लं सानखालि आरो बे मुंख्लं सानखालिनो जा गिबि एनडिएफबि गिबि मुंख्लं बांबुरगा बसुमतारिनि जि मुसुखा जों दिनै गायसनबाय बे गायसननायनि गेजेरजों जों जाति बर' जातिया जाहाथे थांना थानायनि सिगाङाव दावगालांनायनि मोनसे थुलुंगानो बेखौनो बोरसा खालामनानै आंनि दिनै नोंथांमोननि सिगाङाव बे बाथ्राखौ बुंबाय रायजोफोरखौ खावलायबाय बिथांनि जि बे माबाखौ आसलथे न'खरा खस्थ' खालामनानै बानायदों
बेयाव संगठननिफ्राय माबानिफ्राय बिदि कन्ट्रिबिउसन जों होनो हायाखै बे दुखुनि बाथ्रा आसलथे जों निजे कन्ट्रिबिउसन होनांगौ जों हायाखै खिन्थु न'खरा खस्थ' खालामनाय बेखौ बानायदों आरो बे माबानि फाइबार माबानि बानायनाय जादों आरो बेखौ बारा गोबाव लास्टिं जाया आसलथे हयथ' 25 years बा 30 years लास्टिं जागोन आरो बेखौ एभ्रि इयार नङाबा एभ्रि 2 years बेखौ एसे पेइन्ट खालामफामबाय थानांगोन बेबायदि रं होफामबाय थायो बोसोरनैजों बिदि रं होफामबाय थायोबा अन्तत मेक्सिमाम 30 years हालागै लास्टिं जागोन दा जोंहा हयथ' थाखा फैसानि एसे बारा खरस होनो हायैखाय ब्रन्जनि बानायोबा पार्मानेन्ट जागौमोन दा जियानो जाहाथे न'खरा अन्तत गावनि लिमिटेड जिखिनि रिसर्स बेजों बिथांखौ जुगुमिया खालामनो थाखाय बिथांनि मुंखौ रायजो राजाफोरनि गेजेराव एसे प्रसार खालामनायनि थांखिजों जिखौ दुखु खस्थ' खालामनाय बेखौ बानायबाय बेनि थाखाय न'खरखौ साबायखर होदों आरो अन्तत 25 yearsआनो जा बा 30 yearsआनो जा जिखिनि लास्टिं जागोन बे समाव जाहाथे न'खरजों लोगोसे खाथि खालानि बर' रायजोफोरा जाहाथे एसे जोथोन खालामनानै बेखौ एभ्रि 2 years बेखौ जाहाथे पेइन्ट खालामफाबाय थायो बेखौनो खावलायदों लोगोसे बेवहाय एसे उखुम होनो हायोबा साबसिन जागोन खारन निहिर अखा बिदि सिबा थाबनो गाज्रि जानायनि चान्स थायो बेनिखायनो उखुम बायदि थिंदि टेम्परारि एसे खोबनानै होनो हायोबा आरो बे बारासिन गोजोर जाबावगोन खौरांगिरि लोगो नोंथांमोन दिनै निस्सय जों बयबो मिथिजोब्बाय दुलाराय बर' हारिनि गेजेराव बेसेबांबा बोसोर 34 बोसोर मोनसे गिदिर हाथियारनि सोमावसारनाय जादोंमोन बेखौ BSF आरो NDFBआ दैदेनबोदोंमोन बे गोलाव बोसोर सोमावसारनाय समाव जोंनि गोबां बर'फोरनि गेजेराव आफादनि जोहोलावजोफोर आरो हारिनि रायजो राजाफोरनि गेजेराव गोबां मुंख्लं जानानै थांबाय आफादनिफ्राय गिबि सासे बिर जोहोलावा बर'फोरनि राजखान्थियारि गाज्रि थासारिनि गेजेराव बिथाङा मुंख्लं जानो गोनां जादोंमोन 1988 14 सेप्तेम्बर दिनैनि साना गिबि मुंख्लं बांबरगोरा बसुमतारीनि थैनायनि सान आरो बे साननिफ्रायनो NDFBआ मुंख्लं सानखौ जेब्लाबो फालिबोदों बिनि गिदिर ओंथियानो जाबाय बिथाङा बर'फोरनि गेजेराव सासे मैखोम जालांगाद आरो जोबोद हारि अनफावरि सासे सुबुंमोन बियो आंनि असे लोगोमोन स्कुलिं समनिफ्रायनो फरायबाय थानाय समनिफ्रायनो बियो आंजों लोगोमोन बिनि जाथिखौ अननाय बिनि हारिखौ मोजां मोननाय बिनि राव हारिमुखौ मोजां मोननाय बियो जोबोद बाख्नायथावमोन आरो दिनै हारिनि खोथा बुंब्ला बियो गासैबो बाथ्राखौ बियो बावसोमनो हानाय बेबादि बिहा गोहो दंमोन दिनै बिथांनिनो बे जोनोम गामि के बोरिगाव खाजियामाटि बे ओनसोलनि गामियाव जों दिनै गासैबो NDFBनि सोद्रोमाफ्रा गासैबो दोलोनि NDFBनि सोद्रोमाफ्रा ज' जानो हादों आरो बिथांनि बे मुंख्लं सानाव जों बिथांनि जिथुनाखि हारिनि थाखाय जे सेक्रिफाइस जि बावसोमनाय बिथांनि जि मोनसे हारिखौ गोजौ थाखोआव दालांनायनि जि मोनसे मन्त्र बिथाङा जोबोद गोहोगोरामोन बिथांनि गोरबोआव बिथांनि बिखायाव let us die for बर' nation but let not बर' nation die for us बेबादि मोनसे आफादनि मन्त्रखौ लानानै बिथाङा थै-थां खामानि मावदों आरो बिथांनि बे मावनाया जोबोद साबायखर आरो बेखौ जोङो गासैबो हारि माहारिफ्रा बिनि जि स्पिरिट बिनि जि मावनो लानायनि जि मोनसे सिमां बेखौ जाफुंहोथारनांगोन जों NDFBआ बेखौ जों जेब्लाबो बावगारनो हाया जेब्लासिम जों थांनानै थागोन बे समसिमहालागै जों बिथांनि थैनायनि सानखौ फालिगोन मानोना बे मुंख्लंनि समनिफ्रायनो बर' जाथि अननायनि जिथुनाखि हारिनो होलांनाय इन्सपिरेसन बेखौ जुदि जों बावलाङोबा बेखौ जों जुदि नंखाय होननानै सानोब्ला जों बर' जाथिया मोनसे साव मोनगोन जों दिनै जों खौसे जानानै आवगायलांनायनि जि मोनसे लामा बेखौ जों मोननाय नङा बेनिखायनो जों दिनै बेखौ गोसोखांनायनि मोनसे
सान हिसाबै जों लादों बे जोंनि थाखाय देरगाथाव हारिनि थाखाय देरगाथाव